खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया सोलिगासिनो दङ। आसाम सरकारा आबुं 4 बोसोर फालिदों। रेशन कार्ड गोनांफोरा जुन दानाव खनसेयैनो 3 दाननि माइरं मोनगोन। लखिमपुरनि भट साननाय मिरुआव दुंहाव थासारि, पुलिसआ लावथि सिबदों। हिट एन्ड रान जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हादराव दावहानि थासारिनि गेजेरावनो दिनै जागायदों आसाम पन्चायत बिसायख'थिनि भट साननाय। गोख्रों रैखाथिनि गेजेरजों दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायदों पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया। पन्चायत बिसायख'थिनि खुंनाय रायजोनि मोन 27 जिल्लानि गासै मोन 39 थावनियाव दिनै बिसायख'थिनि भट सानदों होननानै रायजो बिसायख'थि आय'गआ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि भट साननाय मिरुफोराव जाहाथे जेबो रोखोमनि दावराव दावसि आरो आयेन आब्रुथि सिफाय जाया, बेनि थाखाय रायजो सरकारा गोख्रों रैखाथिनि राहा खालामनाय जादों। थांनाय 2 आरो 7 मे खालि मोननै खोलोबाव आसामनि मोन 27 जिल्लायाव पन्चायत बिसायख'थि खुंनाय जादोंमोन। गिबि खोलोबाव 2 मे खालि अखं आसाम आरो बराक सेरफांनि मोन 14 जिल्लायाव पन्चायत बिसायख'थि खुंदोंमोन। बेनि उनाव 7 मे खालि नैथि खोलोबाव गेजेर आरो आफां आसामनि मोन 13 जिल्लायाव पन्चायत बिसायख'थिनि भट आजावदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि देग्लायनि पन्चायत बिसायख'थियाव गासै 397 जिल्ला परिषद बियाबनि गेजेराव मोन 34 मासिया बादायनाय गैयाजासेनो देरहाखादों। 363 जिल्ला परिषद मासिनि थाखायल' भट आजावनाय जादोंमोन। बेबायदिनो 2192 आन्चलिक पन्चायत मासिनि गेजेराव 311 मासिया बादायनाय गैयाजासेनो देरहानो हादोंमोन। 1881 आन्चलिक पन्चायत मासिनि थाखायल' भट लानाय जादोंमोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जुथायारि आसाम सरकारा सनिबारखालि आबुं 4 बोसोर जाबाय। आसाम सरकारनि आबुं 4 बोसोर जानायजों लोब्बा लानानै देग्लाय मेहेरगोनां हाबाफारि आरो गाजा गोमजायै खुंफुंनाय जायाखै। बेनि सोलाय मोनसे खौरांगिरि मेल खुंनानैल' फोजोबो आसाम सरकारनि 4थि आबुं बोसोर फालिनाय हाबाफारिखौ। मख'नो गोनांदि भारत पाकिस्ताननि गेजेराव दावहायारि थासारि सोमजिनायनि थाखाय देग्लाय मेहेरगोनां हाबाफारिजों बानजायाखै आसाम सरकारनि आबुं 4 बोसोर फालिनायखौ। आथिखाल दावहायारि थासारि आरो रैखाथिखौ नोजोर होनानै रायजोआव बैसागु रंजानाय एबा बिहु फांसन खुंनायखौबो बन्द' खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानैल' आसाम सरकारनि आबुं 4 बोसोर बाबेननायखौ फालियो। रायजो सरकारनि आबुं 4 बोसोर फालिनायखौ लोब्बा लानानै खुंनाय खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरु सरकारनिफ्राय मोननाय राङारि हेफाजाब, आसाम सरकारनि बिथांखि, जौगानाय, जाफुंसारनाय आरो गुबुन गुबुन बिथांखिफोरनि बागै रायखांदों। रायजोफोरनि गेजेराव गोजोन सान्थि, गुबुन गुबुन हारि हारिसा आरो धोरोमफोरनि गेजेराव गोरोबलायनाय फैफिननाया आसामखौ भारतनि मोनसे गाहाय रायजो जाहोदों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर होयो। बबेखानि आथिखाल सरकारा 4 बोसोराव जेबो रोखोमनि जाख्ल'नायाव लोब्बा थायाखै आरो सरकारनि सायाव रावबो जेबो रोखोमनि सोंथि सोंनो हायाखै होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो। थांनाय 4 बोसोराव आसाम सरकारनि जाफुंसारनायनि बाथ्रा रायखांनानै रायजोनि GDPआ बे समाव 7.5 लाख कौटि रां जाबाय आरो खम समनि गेजेरावनो मिलियननि न'आव हाबगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। रेशन कार्ड गोनां एबा रेशन कार्ड हल्डारफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। फैगौ जुन दानाव खनसेनो 3 दाननि माइरं मोनगोन रेशन कार्ड गोनां नखरफोरा। बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव बुङो दि आसामाव दानफ्रामबो माइरं फैयो। बे माइरंखौ रेशन कार्डनि गेजेरजों राननाय जायो।
भारत सरकारा बुंदोंमोन दि सरकारा लजिस्टिक बिबानखौ बाङाइ खालामनांगौ जाहाथे सरकारा गावनि नाजानायखौ गुबुन जायगायाव गोसो होनो हायो। खनसेयैनो 3 दाननि माइरं जगायनो मिरु सरकारनिफ्राय बिथोन हरदों। नेशनेल फुड सिकिउरिटि एक्टनि सिङाव जुन दानाव खनसेयैनो 3 दाननि माइरं होगोन। माइरंनि बिबाङा साफायाव 5 केजियानो थागोन, नाथाय 3 दाननि माइरंखौ खनसेयैनो होगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा सनिबारखालि आबुं 4थि बोसोर फालिदों। नाथाय भारत पाकिस्तान दावहायारि थासारिनि थाखाय रायजो सरकारा आबुं 4 बोसोर फालिथायखौ जोबोद गाजा गोमजा आरो मेहेरगोनाङै खुंनाय जायाखै। बेनि सोलाय गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव मन्थ्रि सभानि सोद्रोमाफोरा मोनसे जर'खा मेलाव जिरायो आरो जोबनायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै रायजो सरकारनि आबुं 4 बोसोर खुंनाय हाबाफारिखौ फोजोबो। पन्चायत बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय सानखालिनो लखिमपुराव दुंहाव थासारि। भट साननाय मिरुआव सोमजिदों दुंहाव थासारि। थासारिखौ सामलायनो आरो कन्ट्रल खालामनो थाखाय पुलिसआ लावथि सिबनो गोनां जादों। लखिमपुरनि भट साननाय मिरुआव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लखिमपुराव पन्चायत बिसायख'थिनि भट सानफुबाय थानाय समावनो मोननै हान्जानि गेजेराव जायो दान्थे बिदान्थे आरो एना-एनि। पुलिस आरो काउन्टिं एजेन्टनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायनि उनावनो गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा भट साननाय मिरुआव फैनानै थासारिखौ दुंहाव खालामफैयो। जाउनाव बे दुंहाव थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय लखिमपुर पुलिस बिफाना लावथि सिबनो गोनां जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2 आरो 7 मे खालि मोननै खोलोबाव पन्चायत बिसायख'थि खुंनायनि उनाव दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय भट सानदों। बेनि गेजेरावनो लखिमपुराव दुंहाव थासारि सोमजियो होननानै खौरां मोननो हादों। गुवाहाटी लालमाटिनि खाथियाव थानाय माहारियारि राजा लामा 37 आव सनिबारखालि हर गेजेर समाव मोनसे दुखुनांथाव हिट एन्ड रान जाथाय जादों, जेराव सासे सिनाय मोनै सुबुङा जिउ गोमादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला लामा बारस'नो नाजानाय समावनो गंसे सिनाय मोनै गोख्रैयै खारबोनाय गारिजों सौग्रावदोंमोन। सौग्रावनाया ओरैबायदि जोबोद गिख्रंथावमोन दि गारिया जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांनायनि सिगां सुबुंखौ गोबां जानथायसिम बोनानै लांफादोंमोन। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे गारिया सिगांनिफ्रायनो जोखोम जाखानाय सुबुंनि देहा साजों खारलांदोंमोन, जायनि जाहोनाव हरखाबै जाथायसालियावनो थैनो गोनां जायो। बबेखानि बे समाव थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।